बावखुंग्रि फेस्टिवल अर्गेनाइजिं कमिटिनिफ्राय मीडिया नोंथांमोननिसिम बरायनानै लाग्रोनाय जाबाय। बेजों लोगोसे आङो दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो नागिरोदि गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बायदि देग्लायबो बावखुंग्रि फेस्टिवलखौ फैगौ एप्रिल दाननि 12 आरो 13 अक्ट'निफ्राय गाजा गोमजायै बावखुंग्रि फेस्टिवल अर्गेनाइजिं कमिटिया खुंफुंनो थाखाय आखायाव लानाय जादों। बेनिखायनो आङो बिटिआर ओनसोलनि गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों जोंनि नैबे जे जानो गोनां हाबाफारि बेयाव गाजा गोमजायै बाहागो लाफैनो थाखाय आङो बयनिसिमबो गुरै खावलायहरबाय। बेजों लोगोसे जोङो बावखुंग्रि फेस्टिवलाव माखासे कालचारनि हाबाफारि आरो माखासे कम्पिटिशनफोरनि हाबाफारिफोरखौ लानाय जादों। जाय जाय बिथांमोनहा बै कम्पिटिशनफोराव बाहागो लानो गोसो दं बे बिथांमोनखौ गाव गावनि मुंखौ थिसननानै लानो थाखाय आङो खुंफुं आफादनि जानानै गुरैयै खावलायहरग्रोनाय जाबाय। बेजों लोगोसे आं बेखौनो खावलायनो नागिरदों, जोंनि बे हाजो गाखोनाया गुबुन गुबुन बोसोराव जेबायदि सान्तिपुर्नयै खुंफुंजादोंमोन बेबायदिनो देग्लाय बोसोरावबो खुंफुंजागोन। आरो आङो खावलायनो लुगैदों जाय जाय हाजो गाखोनायाव बाहागो लाफैनाय बे बिथांमोनहा जाहाथे निसा बेसाद लायालासिनो जोंनि नैबे हाजो गाखोनाय हाबाफारियाव बाहागो लाफैयो। मानो होननानै बुङोब्ला जों थांनाय समफोराव नुबाय थादों माखासे मानसिफोरा निसा जानानै लामा ससेयाव एक्सिडेन्ट जानानै थानाय, हस्पिटालाइज जानाय आरो हाजो गाखोनाय समावबो निसा बुस्थु लानानै हाजोआव गोलैनानै थानाय बेबायदि जों नुनो मोनदों। ओंखायनो जों खुंफुं आफादनि जानानै बेखौनो खावलायदों दि जाहाथे देग्लाय बोसोराव जोंनि बे हाजो गाखोनायाव बाहागो लानो फैनाय माखासे रायजो राजा बिथांमोनहा बै निसा बुस्थुनिफ्राय जानगाराव थायो, आं बेखौ खावलायबाय। बेजों लोगोसे जोंनि बे कालचारेल हाबाफारिफोराव जाहाथे जाय जाय बिथांमोनहा बाहागो लानो लुबैदों बे बिथांमोनहा बाहागो लानो हागोन। आरो बेखौनो आं खावलायबावगोन दि जोंनि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनहा जायफोर हाजो गाखोनो फैनायफोर जोंनि खाथि खालानि ओनसोलफोराव केम्प लुनानै थाफैगोन बे बिथांमोनखौ जाहाथे जोंनि रायजो राजा साखाथिनि रायजो राजाफोरा मदद खालामो बिसोरखौ थाफैनायाव, आं बेसेखिनिखौ खावलायबाय। आरो बेसेखिनिजोंनो आङो बे प्रेस मिट बुंनायखौ आङो एसेयावनो फोजोबबाय।